खुलुमबाय लोगोफोर मिस्टार बड'लेण्ड इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। आसा खालामदों बयबो मोजाङै दं आरो मोजाङैनो थागोन। फैबाय थानाय बैसागोनि बयनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय। आसा खालामो एबारनि बैसागोआव बयबो मोजाङै रंजा बाजायै जों गोदान बोसोरखौ बरायनो हायो आरो जों बेबायदिनो आलो गोजोन थानो हायो। स' लोगोफोर जों दिनै सावरायगोन इउट्युब चेनेलाव जों भिडिअ आपल'ड खालामोबा जों भिडिअखौ एडिट खालामो। थ' एडिट खालामनायाव जोंहा बयबो गोबां बायदि एप्स बाहायो। दा बेनि गेजेराव मोनसे एप्स दङ काइनमास्टार। स' काइनमास्टारखौ जों बयबो बाहायो, नाथाय जोंहा मा जायो काइनमास्टाराव वाटारमार्क फैयो। बे वाटारमार्कखौ जों माबोरै खोमोरनो हायो? स' उइदाउट वाटारमार्क एप्स बहा मोनगोन? स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन, जेबो जिंगासिनांगौ गैया। आं नोंथांमोननो बिदिनो मोनसे खोन्थालांबाय थागोन। स' लोगोफोर जाय गोदान बिथाङा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जाय अलरेडि साबस्क्राइब खालामखानाय अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो। स' आसा खालामदों नोंथांनि मोनसे लाइकजों मोनसे साबस्क्राइबारजों आंनि चेनेला मोनसे स्टेप ग्र' जायो। स' अननानै प्लिज साबस्क्राइब खालामदो। नोंथांनि साबस्क्राइबाराव नोंथाङा जेबो बेसेन होनांगौ गैया, फ्रियावनो साबस्क्राइबार। अननानै नोंथाङा क्लिकल' खालामनांगौ। स' प्लिज क्लिक खालामदो। अननानै भिडिअखौ जोबजासे नाय, जाहाथे भिडिअखौ दान्दा लान्स खालामनाङा, जास्ट 5-6 मिनिटनि भिडिअ'। स' भिडिअखौ जुदि स्किप खालामबा नोंथाङा बुजिनाय नङा। स' नायलांदो मबाइल स्क्रिनाव। स' लोगोफोर जों दानिया फैबाय मबाइल स्क्रिनाव। जों दायो नेटखौ गिबियाव अन खालामना लानोसै। बेनिफ्राय जों दाना उइदाउट वाटारमार्क काइनमास्टारखौ बोरै मोनो? काइनमास्टारखौ नोंथाङा प्ले स्ट'राव मोनो। प्ले स्ट'राव नोंथाङा काइनमास्टारखौ KIN काइनमास्टारनि फैखायो। काइनमास्टार बेखौ सार्च खालामबानो प्ले स्ट'राव मोनगोन आरो नोंथाङा। दा प्ले स्ट'राव नैयाव दङ, प्ले स्ट'राव मोनगोन। नाथाय प्ले स्ट'राव मा जायो, नोंथाङा वाटारमार्क फैयो साइडआव, माने भिडिअ आं देखायनो नोंथांनो आं सिगां खालामनाय भिडिअखौ माबायदि फैयो, काइनमास्टार वाटारमार्क माबायदि फैयो। स' आं आंनि चेनेलाव थांबाय। आं नोंथांनो श' खालामनि आरो जेनेबा काइनमास्टार जों एडिट खालामनायाव माबायदि जोंनाव भिडिअ फैयो। स' आंना नेटआ एसे स्ल' लोगोफोर, स' एसे वेट खालामनांगोन। फैबाय। दानिया जों भिडिअखौ नायगोन। आं हायना मुलि 7खौनो दिहुनबाय बार'। आं ओरैनो देखायनो थाखाय बानायदोंमोन बेखौ। दा बेयाव नोंथांमोना नायनो हागोन। नोंथांमोना नुदों नैबेयाव नै खनायाव काइनमास्टार खनायाव नोंथांमोना नोजोर होबा नुगोन। बे आगदानि बे खनायाव काइनमास्टार ओंखारनाय मोनफ्रोमबो भिडिअ ओंखारगोन। स' बेनिखायनो बेखौ खोमोरनो थाखाय जोंहा काइनमास्टारखौ जों वाटारमार्क गैयै दिहुननो थाखाय जों मा खालामनांगोन, गुगोलाव थांनांगोन लोगोफोर। गुगोलाव मा लिरनांगोन, आंहा बेयाव सार्च खालामखानाय दं काइनमास्टार उइदाउट वाटारमार्क। सेकेन्डआव बे काइनमास्टार उइदाउट नैयाव फैबाय काइनमास्टार मुड APK V5.1 2.19 डाउनलड 2022 प्र' आनलक। बेयाव क्लिक खालामदो लोगोफोर। बेनिफ्राय बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेखौ दसे स्क्रल खालामदो गोजौथिं। स्क्रल खालामनानै नैबेयाव फैबाय, नै गोजा डाउनलड काइनमास्टार प्र' APK बेयाव थुदो। स' बेनिफ्राय गाहायाव फैदो। नैबेयाव काइनमास्टारनि डिटेल होदों, डिसक्रिपसन फर काइनमास्टार प्र' एप बेयाव होदों नै साइज 95 MB, भार्सन होदों, रिक्वायरमेन्ट होदों, प्राइस होदों, फ्रि फैसा नाङा, केटेगरि होदों भिडिअ प्लेयार एन्ड एडिटिं। बेयाव गुगोल पेआव होदों गेट टु प्ले स्ट'र। प्ले स्ट'राव मोनगोन, नाथाय प्ले स्ट'राव नोंथाङा वाटारमार्क गोनांखौसो मोनगोन, बेखौ मोननाय नङा आरो। बेखौ मोनगोन, नाथाय वाटारमार्क गोनाङा फैग्रोगोन। स' बेनिखायनो नोंथाङा बेखौ प्ले स्ट'रनिफ्राय डाउनलड खालामनाङा, डाइरेक्ट फैनांगोन बहा, गुगोलाव फैनानै बा क्रम ब्राउजाराव फैनानै नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनांगोन। स' बेखौ डाउनलड थाखाय डाउनलड काइनमास्टार प्र'आव खनसे क्लिक खालामदो। क्लिक खालामनानै गाहायाव फैदो। दसे नेनांगोन जोङो। बेयाव सेकेन्ड होदों नै इउ केन डाउनलड द फाइल आफ्टार 0 बास। 5-6 सेकेन्ड नेनांगौ। बेनिफ्राय बेयाव होदों लेटेस्ट काइनमास्टार भार्सन 5.2.9 आरो गाहायाव होदों 5.2.8, गाहायाव होदों 5.2.8। स' गोजौआ लेटेस्ट। थ' गोजौखौ नोंथाङा डाउनलड क्लिक खालामदो। क्लिक खालामबा नै डाइरेक्ट फैबाय काइनमास्टार डाउनलड। स' बेयाव नोंथाङा 1 मिनिट
एसे स्ल' जादों नै दा स' बेयाव डाउनल'डआव थुबानो डाउनल'ड जागोन आरो भिडिअ स' बेयाव होदों नै डाउनल'ड फाइल एगेन आंनाव अलरेडि डाउनल'ड खालामखानाय ओंखायनो एगेन देखायदों डु इउ वान्ट टु डाउनल'ड स' डाउनल'ड एगेनाव डाउनल'ड थुबानो गोजौआव नोंथांनि नेट बायदि आं बेखौ स्टप खालामगोन मानोना आंना डाउनल'ड खालामखानाय दङ बेयाव होदों काइनमास्टार 5.2.9 डाउनल'ड अलरेडि आंना दंखायो स' बेखौ नोंथाङा डाउनल'ड खालामदो बेनिफ्राय इनस्टल खालामदो आं बेखौ दानबाय स' नोंथांमोननो खेवनानै देखायनोसै स' नोंथांमोना बिदि खालामदो खालामनानै ओमफ्राय नैबेबायदि जागोन काइनमास्टारनि गाहायाव लोगोफोर के होदों काइनमास्टार बेयाव अपेन खालामदो अपेन खालामबानो दसे सम लागोन बेखौ नेट गैयाबाबो अपेन खालामनो हागोन स' बेनो लोगोफोर स' बेनिफ्राय नोंथाङा बेयाव क्रिएट नाउआव लांदो क्रिएट निउ 16.9 नेक्स्ट बेनिफ्राय नोंथाङा डाइरेक्ट फाइलाव थांबाय नोंथाङा माबे भिडिअखौ नांगौ बेखौ दिहुनदो स' आं गिबियाव भिडिअखौ दिहुनगोन आंनि फार्स्ट बानायनाय बेखौ नोंथाङा बेयावनो क्रिएट खालामनो हायो बे साबस्क्राइब बेखौ डाउनल'ड खालामना ला नैबे भिडिअखौ बिदि साबस्क्राइब बेफोरबो बेबायदि साबस्क्राइब र' आं देखायनो नोंथांनो बे साबस्क्राइबनि मोनसे बेल आइकन बेखौ नोंथाङा जिखुनु इउटुबनिफ्राय डाउनल'ड खालामनो हागोन जिखुनु भिडमेट बायदिसिना बेयाव डाउनल'ड खालामग्रोना लादो बेनिफ्राय नोंथाङा बेखौ लेयाराव एडिट खालामदो जेरै आंना बेयाव होदों प्लिज साबस्क्राइब खालाम गाहायाव मिस्टार बड'लेण्ड इण्डिया बेखौ एडिट खालामनो थाखाय नोंथाङा बेयो स्टार्टिङाव लाबोदो स्टार्टिङाव लाबोनानै नोंथांनि प्लेलिस्टआव स्टार्टिङाव लाबोदो बेनिफ्राय नै गोजौ आखिथिंजाय गेजेराव लेयार दं लेयार बे लेयार नै लोगोफोर बे लेयाराव थुदो लेयाराव थुनानै बेयाव फैदों टेक्स्ट टिआव टेक्स्टआव थुदो ओमफ्राय बेयाव नोंथाङा लिरदो जेरै आं मिस्टार बड'लेण्ड साबस्क्राइब खालाम बेबायदि बेयाव नोंथाङा गोसो लिरो जेरै आं बुंबाय खुलुमबाय अके स' नै गेजेराव फैबाय लोगोफोर गेजेरावनो साबस्क्राइबनि गेजेराव बेखौ आं गिदिर खालामबा नुगोन नोंथांमोना जेनेबा आं बेखौ बेयाव लाना फैबाय बेबायदि आरो बेखौ नोंथाङा बेयाव नैबे साइडनि आगदाथिंनि बे अकेआव अके होबानो अके फैबाय नै बेबायदिनो बेबो ओंखारसिगोन आरो लोगोफोर स' बेखौ माबोरै खालामो आं खोन्थानो बेखौ ओरै लाबोदो बास दाना प्ले खालामनानै नायफिनदो खुलुमबायाबो थाबाय मिस्टार बड'लेण्डआव फैबाय बेबायदि लोगोफोर स' आं बेखौ नाङा बारा खुलुमबायखौ आं दानफिनगोन आंना दंखायो अलरेडि स' नोंथाङा दाना बेथ' जाबाय दाना जोंनो भिडिअ नांगौ भिडिअखौ जों लाबोनो थाखाय मिडियायाव थांदो मिडियायाव थांनानै फैबाय केमेरा साप'ज आं मोनसे खालामना खोन्थानोसै नोंथांनो दा बेयाव आं खालामगोन नैबेयाव जोंनि हटेलनि स' बेखौ आं क्लिक खालामबाय क्लिक खालामना भिडिअ फैबाय नै दाना जों बे आगदाथिं क्रस सानजाबाव थुना होदो डाइरेक्ट फैसिगोन स्टार्टिंनिफ्राय आं भिडिअखौ प्ले खालामगोन नायदो लोगोफोर स्टार्टिंनिफ्राय साप'ज बेखौ जोङो दाननो आरो ससे दाननोबा आं ओरै भिडिअखौ लाबोबाय बे खेमसियाव लांदो आंना आखिखौ नाङा होमबा आं गोजौनि बे ट्रिपल टु लेफ्ट टु फ्लेट बेखौ थांबानो बे दानजाबाय आरो ससे लोगोफोर स' स्टार्टिंनिफ्राय अके होदो आरो नायफिनदो अके खालामनानै आं आंनो बेयावहाय गाहायाव स्क्रिनाव नाम नांगौबा टेक्स्टआव थांदो टेक्स्टआव थांनानै बेयाव लिरदो प्लिज साबस्क्राइब खालाम अके होदो अकेखौ बेयाव लाबोदो एसे बबेयाव दोननो नोंथाङा नाम्बारखौ गोजौआव दोननो साइडआव दोननो एथिं दोननो बेयावनो दोनबाय आं बार' बेखौ एसे गिदिर खालामना होनो बेनिफ्राय अके होबानो बे थाबाय आरो साबस्क्राइब खालाम दाना बेखौ बे ससेल'सो जादों लोगोफोर बेखौ नायदो नोंथांमोना बे ससेल' ओंखारगोन दा दा बेखौ जोबजासिम नांगौबा बेखौ ओरै स्क्रल खालामबाय थाबानो बेनिफ्राय ओरै लं प्रेस खालामनानै आगदाथिं बोलांबाय थाबानो जायो लोगोफोर बेयाव लाबोदो लं प्रेस बोलांबाय थादो होमबा नाय नोंथांमोना बेयाव दाना भिडिअखौ आगदाथिं खनायाव बे राइट सिनाव होदो प्ले खालामफिनदो
भिडिअआ जोबजासिम बे प्लिज साबस्क्राइब खालामो नोंथाङा जिखुनु लिरनो हायो नोंथांनि लिरखौ नोंथांनि नाम अननानै शेयार खालाम लाइक खालाम साबस्क्राइब खालाम बेबायदि लिरनो हायो बे मोनसे जाबाय दाना आरो नांबावगौ जेनेबा मोनसे स' बेयाव मा लिरनो नोंथांनि हमना ला चेनेलनि नामबो होनो हायो होमबा बेयाव जों बेखौ होनो थाखाय लेयाराव लांफिनदो टेक्स्टआव थांदो टेक्स्टआव थांनानै ओमफ्राय आंनि चेनेलनि नामखौनो होनसै मिस्टार बड'लेण्ड फैबायनो बड'लेण्डल' लिरबाय लोगोफोर स' बेखौ एसे गिदिर खालामदो ओरैजाय टाइटेल फिलिंबो खालामनो हायो बेयाव लाबोदो गाहायाव राइट सिनाव अके होदो दाना फैबाय लोगोफोर नायदो नोंथांमोना मिस्टार बड'लेण्ड दहाय गैयामोन दा ओंखारबाय नङा होमबा बेबायदि आरो लोगोफोर स' दाना बेखौ सायखंबो बानायनो हायो लोगोफोर सायखं खालामनो थाखाय बे नाम्बाराव क्लिक खालामदो बे नाम्बाराव क्लिक खालामबाय बेनिफ्राय गाहायाव फैदो ब्लेन्डिंआव लाबोदो ब्लेन्डिंआव लाबोनानै नोंथाङा माबायदि दोननो बेखौ होनाङा बार' ब्लेन्डिंखौ नर्मेलाव दोन दा बेनि थाखाय सायखं बानायनो थाखाय फैदो फैनानै गाहायाव शेड'आव फैदो शेड'आव क्लिक खालामदो बेनिफ्राय नैबेयाव इनेबल खालामनांगोन कालारखौ माबायदि दोनो बेयाव मा कालारनि सायखं होयो स' आं बेयाव गोथां होनि ओमफ्राय बेखौ बेसेबां गिदिर खालामो नोंथाङा बेयाव गोथां सायखं जागोन आरो जुदि कालारखौ बेलेग दोनोबा बेलेग दोननो हायो आं बेखौनो दोनगोन ओमफ्राय बेखौ बेसेबां होयो बास दा नोंथांमोना नुदोंना कालार गाहायाव ओंखारदों शेड' मिस्टार बड'लेण्ड गाहायावबो मिस्टार बड'लेण्ड ओंखारदों स' बेखौ जुदि गोलाव खालामबा बेबायदि ओरै आगदाथिं लं प्रेस खालामनानै लांबानो बेसेबां लाङो एसेबां फैगोन बेनिफ्राय दाना गोजौनि बै राइटआव क्लिक खालामदो बास दाना प्ले खालामबावदो खनसे नायदो जों गाहायाव ओंखारगोन मिस्टार बड'लेण्ड गाहायाव सायखं ओंखारदों लोगोफोर बेबायदि आरो दा आरो बेखौ एनिमेसनबो खालामनो हायो लोगोफोर एनिमेसन जेरै बिदि खालामबा नाम्बारा बिदि ओंखारगोन आरो पपआवबा नैदि ओंखारगोन नाम्बारा नोंथाङा बेसेबां स्पिड खालामो स्पिडबो लांनो हायो आरो राइट स्लाइड आगदाथिं ओंखारबोनाय लेफ्ट साइड आखिथिं आं लेफ्टखौ दोनबाय दाना नाय लोगोफोर आखिथिंनिफ्राय फैगोन नाम्बारा नाय आं बेखौ बेयावनो खालामदों लोगोफोर सब टाइम मास्टारावनो जायो आगदाथिंनिफ्राय फैबायना लोगोफोर बिदि आरो लोगोफोर दा बेखौ आं गुसुं खालामगोन दाननि आङो थ' राइट साइड भिडिअखौबो दानबावनि आं जास्ट खोन्थानो थाखायसो बानायदों नालाय बेखौबो दानबाय गुसुं ससे स' लोगोफोर बे जाबाय दानिया फैबाय जोङो नोंथाङा बेयाव राव सोदेरनो हायो बे भिडिअ राव सोनो थाखाय नैबे रेकर्डआव थुनानै खोन्थानि स्टप खालामदो अके होदो दाना नाय अडिअ गाहायाव फैबाय काइनमास्टार अडिअ दाना जादोंना जायाखै बेखौबो नोंथांमोना प्ले खालामना दिन्थिनि नायदो लोगोफोर खोनाबायना लोगोफोर स' बे मेन भिडिअनि जिथु साउन्ड मेन भिडिअ जिथु बे भिडिअनि साउन्ड मेन भिडिअनि साउन्डखौबो बोखारनो हायो लोगोफोर दा बेनि थाखाय जोङो मा खालामनांगोन लोगोफोर बे मेन भिडिअनि साउन्डखौ जुदि बोखारनोबा एक्सट्रा खालामनोबा नोंथाङा मा खालामनांगोन बे मेन भिडिअआव बेयाव क्लिक खालामनांगोन लोगोफोर जेरै आं क्लिक खालामदों बेयाव क्लिक खालामदो ओमफ्राय बेयाव ओंखारदों नै क्लिप ग्राफिक स्पिड बेनिफ्राय गाहायाव फैदो नोंथाङा गाहायाव फैनानै बेयाव ओंखारदों भइस चेन्जार बेनिफ्राय आरो गाहायाव फैदो एक्सट्रेक्ट अडिअ बे एक्सट्रेक्ट अडिअ थुबानो अडिअ एक्सट्रेक्ट जागोन आरो नैलाय गाहायाव फैबाय लोगोफोर अडिअ गाहायाव नायनो बेयाव क्लिक खालामदो बेखौ डिलेटआव थुबानो गैला बेनि साउन्डआ गोमाबाय नायदो दाना साउन्ड गैलाना लोगोफोर हेलौ लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम खोनाबायना लोगोफोर आं बुंनायखौ रेकर्ड खालामनायखौ दा भिडिअआ गैला नै दा बेयाव नोंथाङा एक्सट्रा गावनि स्टप खालामबाय दाना नायदो बेबो रेकर्डआ जाबाय आं नोंथांमोननो बेयाव आगदाथिं गोजौआव राइटआव लांदोलाय बेयाव प्ले खालामना खोन्थाबाय खोनासंदो स' लोगोफोर बे जाबाय जोंनि हटेलनि खारारि रुटि बानायनाय खोनाबायना लोगोफोर बेबायदि हायो लोगोफोर आरो बेयाव बिनि गेजेराव नोंथाङा मेथाइबो सोनो हायो बेखौ दाननानै आं बेखौ दानबाय दोननोबो हायो दाननोबो हायो लगायदेरनो हायो आरो स' आं बेयाव मोनसे मेथाइखौनो सोना होनि लोगोफोर मेथाइ सोनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन नैबे आगदाथिंजाय मिउजिक
अडिअ लांनांगोन अडिअ थांदो थांना मिउजिक दं सङाव फैनांगोन जों बे सङाव फैदो ओमफ्राय बेयाव जिखुनु मोनसे नोंथाङा हिन्दी मेथाइ होनाङा खिन्थु हिन्दी मेथाइ एबा कपिराइट जागोन बेयाव जिखुनु बर' मेथाइ आरो बर' मेथाइफोर माबा मोनसे सर्ट बेयाव होदो आरो बेयाव नोंथाङा होनो हायो आं जिखुनु मोनसे लानि र' बारो नायगासिनो लोगोफोर बड'नि बेखौ नोंथाङा बेयाव प्ले खालामलांबाय थायो बैसागु प्लासाव थुबानो नै मेथाइ फैबाय बेनिफ्राय नैबे गोजौनि आगदाथिं क्रस चेनाव थुना होदो दाना नायदो लोगोफोर आं नोंसोरनो प्ले खालामनाबो खोन्थानोसै प्ले जाबाय मेथाइ गाबबाय जानांगौ बिदि आरो बुहुत इजि माने बारा बेलेग बेलेग बिराद मोजां स' बेखौ जों दाना भिडिअ'आ बेसेबांल' नालाय लोगोफोर मेथाइआथ' बिराद गोलाव दा जोंनो भिडिअ जेसेबां मेथाइखौ एसेबां नांगौ दा मेथाइआव जोङो क्लिक खालामदो बेनिफ्राय जोंहा गाहायाव फैदो नै बेयाव केमसिसिन दं ट्रिम स्लिम बेयाव क्लिक खालामबानो दाना बेयाव फैदो जोंनो राइट साइडखौ नाङा आगदानिखौ आखिथिं जोंहा भिडिअ दं आगदाथिं भिडिअ गैया आगदायाव थुदो बे दानजाबाय स' लोगोफोर ओमफ्राय गोजौनि बे राइटआव क्लिक खालामदो प्ले खालामना नायफिनदो खनसे जाबाय लोगोफोर जोब्बाय बेनो आरो लोगोफोर स' बिदि खालामनो हायो आरो बेयाव गोबां फिचार दं गोबां बुस्थु लगायनो हायो नोंथाङा बेयाव फैनानै नोंथाङा माबा मोनसे खोन्थानो जेनेबा हमना ला भिडिअ नैबे होननानै खोन्थानो थाखाय नोंथाङा बेयाव स्टिकार बा पेन्टिं हेन्ड राइटिंबो खालामनो हायो लोगोफोर हेन्ड राइटिं बेयाव आं होबाय हमबाय बेयाव आं प्लिज नै बेफोरबायदि बायदि बायदि लिरनो हायो नोंथाङा बिदि लिरनो हायो खोमोरनोबो हायो लिरनानै दोननोबो हायो स' बिदि आरोना लोगोफोर स' बिदि खालामनो हायो बेयाव बेलेग माबा मोनसे लिरदेरना दोननो हायो नोंथाङा बेना स्टिकार लागायनो हायो स्टिकार मा स्टिकार होनो बबेयाव होनो रिएक्सननि थाखाय एक्सननि थाखाय बेबायदि आरो नोंथाङा बेयाव इडिट खालामनो हायो आरो स' नाय आं बे नायदो दाना भिडिअ बेबायदि फैसिगोन लोगोफोर स' आरो लेयाराव लांदो लांनानै बे एफेक्ट खालामनो हायो मेनुमेसन खालामनो हायो आरो साप'ज आंनो भिडिअखौ स्पिड नांगौबा जों भिडिअ थुदो भिडिअ थुनांगोन लोगोफोर बेनिफ्राय बेयाव सेकेन्डआव फैदोंना स्पिड माने गोसा खालामनांगौ गोसा खालामनोबा आगदाथिं लांनांगोन 1.5 2 पइन्ट लांबाय आङो होमबा बेसेबां स्पिड जायो राइटआव क्लिक खालामदो दाना नायदो लोगोफोर बेसेबां स्पिड जादों नङा होमबा मिउजिकआ फैयो खिन्थु खामानिया स्पिड जादों आरो जुदि मिउजिकखौबो स्पिड नांगौबा नोंथाङा मिउजिकखौबो खालामनो हायो आरो मिउजिकखौ नांगौबा मिउजिकखौबो स्पिड खालामनो हायो स' आं मिउजिकखौबो खालामनो लोगोफोर फैदो गाहायाव 1 मिनिट अडिअखौ नों बारायनो हायो नोंथाङा साउन्डखौ बेबायदि खालामनो हायो ओमफ्राय नायदो साउन्डआ गोसा जागोन हायो बेबायदि आरो लोगोफोर नोंथाङा बेयाव माने गोबां बायदि बायदि फिल्मनि बायदि बानायनो हायो आरो मिडियायाव थांनानै बेलेग बुस्थु लाबोदेरबावनो हायो जोङो हमना ला फट' लाबोनो हायो फट' हमबाय आङो बेखौनो लाबोबाय स' बेखौ लाना फैबाय आङो बेखौ फट'खौ नांगौबा जों बेखौ फिसा खालामदो स्क्रल जों साइडआव बिदि दोननो हायो आरो लोगोफोर राइटआव क्लिक खालामदो बास फैबाय खनायाव दाना जों खनसे प्ले खालामना नायनोसै एसे नायदो लोगोफोर साइडआव फट' फैसिगोन नोंथांनि फट' दोननो हायो बेखौ जोबजासे नांगौबा जोबजासे ओरै आगदाथिं प्रेस खालामना लांबानो राइटआव होदो प्ले खालामना नायदो बिराद मोजां मोनो सब हाजोबो लोगोफोर साप'ज दाना जाबाय बियो फार्स्टथिं आखिथिं लाना फैदो ओमफ्राय गोजौनि बे थिरसिनाव थुदो नैबेयाव लोगोफोर बेयाव थुदो बेयाव 1 मिनिट नोंथाङा बेखौ फुल HD आव दोननो हायो बेखौ गिदिर गोलाव गुसुं खालामनो हायो MB खौ नायनानै दा आं HD आव दोनबाय बेखौ फुलाव लाबोबाय बेनिफ्राय सेभ खालामबाय
लोगोफोर दा भिडिअआ सेभ जाबाय नायदो लोगोफोर आं लाइभ खोन्थागोन नोंथांमोननो भिडिअआ सेभ जागासिनो थांगासिनो दा बेयाव नोंथांनि भिडिअआ बेसेबां गोलाव बेखौ डिपेन्ड खालामगोन जुदि गोलावबा टाइम लागोन अबेबा 2 घन्टा गाहाम लायो 3 घन्टा गाहाम लायो 4 घन्टा गाहाम लायो दा भिडिअआ बेयाव बहुत गुसुं बेनिखायनो दसेनो जागोन इयो दा आं डेम' खोन्थादों लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि भिडिअ गोलाव गुसुंनि सायावबो डिपेन्ड खालामगोन स' बेखौ धैर्य लानांगोन नोंथांमोना बेखौ सेभ खालामनायनि उनाव नोंथांमोना बेलेग बुस्थु खेवनाङा नङाबा दानलांफिननो हागौ स' बेखौ बिदिनो दोनबानो जाबाय फुल सेभ दान जाबाय दाना बे खालामबाय लोगोफोर भिडिअआथ' बेयावनो थागोन बेयावनो थागोन दाना जों भिडिअ सेभ जानायखौ जोङो मायाव नायगोन थांनानै डाइरेक्ट नेक्स्ट प्लेयाराव नुगोन जों नेक्स्ट प्लेयाराव थांदो नैबे एक्सपर्ट बेयाव नोंथांमोना काइनमास्टारबो सेभ खालामना दोननो हायो खिन्थु आं काइनमास्टाराव सेभ खालामाखै एक्सपर्टआव सेभ खालामदों नै आंना गाहायाव दं काइनमास्टार मोनसे बेयावबो नुगोन नोंथांमोना नै दा बेयाव आं काइनमास्टाराव होनाखै एक्सपर्टआव नोंथांमोना फाइल बानायना दोननो हायो स' आं एक्सपर्ट फाइलाव दोनदों फाइलाव फैबाय नै दहायनो आं बानायनाय भिडिअआ नायदो नोंथांमोना वाटारमार्कआ बहा फैयो आं सिगाङाव खालामनाय नैबे मिस्टार बड'लेण्ड बे जिथु साबस्क्राइब बेखौ आं सिगांनि फुराना काइनमास्टाराव बानायदोंमोन बेनिखायनो गोजौआव नाय प्लिज साबस्क्राइब खालामनि आगदा खनायाव काइनमास्टार वाटारमार्क दङ बियो फुराना काइनमास्टाराव बानायनायमोन लोगोफोर बे नैबे फार्स्टखौ बिनिफ्राय सेकेन्डआव नायदो स' बेनो जाबाय दा भिडिअखौ जोङो इउटुबाव डाइरेक्ट आपल'ड खालामनांसिगोन आरो थांदो थांनानै इउटुबखौ खुलिदो इउटुबखौ खुलिनानै बे प्लास सिनाव थुदो गेजेराव आपल'ड भिडिअ बास नै फार्स्टआवनो फैबाय जोंना आखिथिंजाय बेयाव थुदो नै भिडिअ फैबाय प्लेबो जाबाय नायदो दानि बावैसो खालामनाय लोगोफोर आपल'ड जाबाय लोगोफोर स' बेखौ आं आपल'ड खालामा नोंथांमोननो देखायनो थाखायसो बानायदों स' लोगोफोर नुबाय नङा होमबा स' लोगोफोर नुबाय जों उइदाउट वाटारमार्क काइनमास्टारखौ माबोरै डाउनल'ड खालामनो हायो स' बिदिनो नोंथाङा बेखौ डाउनल'ड खालामखांनायनि उनाव आं खोन्थाबाय प्रसेसखौबो स' प्रसेस बायदि नोंथाङा थांदो अब्लानो अलरेडि नोंथाङा मा जागोन नोंथांनि भिडिअआ क्लिन सार्ट जागोन स' नोंथाङा बेयाव आपल'ड खालामनानै नोंथांनि चेनेलखौ ग्र' खालामनो हागोन स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनबायबा प्लिज लाइक आरो शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो अननानै जाहाथे नोंथांनि मोनसे साबस्क्राइबारजों आंनि चेनेला ग्र' जायो दा नोंथाङा आंखौ हेफाजाब खालाम आंबो नोंथांखौ हेफाजाब खालामगोन आरो नोंथांखौ गुबुना हेफाजाब खालामगोन स' नेक्स्ट भिडिअआव आं नोंथांमोननो ओरैबायदि मोनसे बुस्थु खोन्थागोन जायनि गेजेरजों जोङो टेग थाम्बनेलखौ बोरै लगायो जों टेग थाम्बनेल लगायनायाव माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा डिसक्रिपसनाव माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा बेखौ जों माबोरै मिथिगोन दा बेखौ जोंनो मा खालामगोन इउटुब चेनेला गावनो खोन्थागोन जे बिदि नङा ओरैसो खालामनांगौ इसिबां नङा इसिबां खालामनांगौ बिनि सोमोन्दै इउटुबानो खोन्थागोन नोंथांनो स' बेखौ जों माबोरै मोनगोन माबोरै खालामगोन स' बिनि थाखाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो आं बावैसोनो बे भिडिअखौ लाना फैगोन स' बिनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम जाहाथे बै भिडिअखौ लाना फैबा नोंथांनि चेनेलाव गिबि नटिफिकेसन थाङो स' आसा खालामो लोगोफोर भिडिअखौ नायनानै बयबो गोजोनबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअनि थाखाय थियारि जादो लोगोफोर स' खुलुमबाय बाय बाय